Hello guys, welcome back to the channel. Good morning. Nei, Gencar hit cakaniफ्राय जों लोगोसे मादों बाय हिट बुस्थु माने माबायाव दंफैयो मैया नोंथांमोना नुदोंमोन आथानिफ्राय ससे एसे क्लिप ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननो फुल देखायनि आरोना ओमफ्राय नै गाइस मेन गेटआ नैयो मेन गेट ओमफ्राय नैफोराव पार्किं सार्किं जायो आरोना नैफोराव पार्किं सार्किं जायो ओमफ्राय नैयाव नोंथांमोना एन्ट्रि फिस खालामनो हागोन ओमफ्राय नैयाव एन्ट्रि फिसनि सब लिरजोबनाय दंखायो नै एन्ट्रि फिस 10 टाका बोटिं फिस 20 टाका पिकनिक फिस 1000 माने नोंथांमोना गोसोबा बेवहाय पिकनिकबो खालामनो हायो आरोना ओमफ्राय नै मा फेसिलिटि दं नैफोराव लिरनाय दंजोबो नै बेफोराव नै केम्पिं बोटिं मायबा मायबि खालामजागोन ओमफ्राय नै गाइस बेनिफ्राय बेबायदि नुयो आरोना नावा नै बोटिं फेसिलिटिया नैयाव नाव दोङो नै नावावबो गाखोनो हागोन नोंथांमोना नै गाइस नोंथांमोना नाय ओमफ्राय जों दा सिङाव हाबबोबाय आरोना गाइस सिङाव हाबफैबाय ओमफ्राय बरिया हिट आरो गाइस थान्दा नै नोंथांमोना नायनो हागोन जायगाखौ एकदमबारे माने मा होनो नै बिफां गोजा डेन्जार जोंनियाव हराव बाइकखौ नैयाव पार्किं खालामदों बिफां सिङाव सायाव बरियानो Gamza buat aku dah dia. कौन है ये लोग कहाँ से आते हैं So guys, जोंनिया ब्लगिं कम्पिटिशन सोलिगासिनो जाय बांसिन माने हिटसिन बानायनो हायो ब्लगिं कम्पिटिशन ओमफ्राय नै गाइस याव नोंथांमोना जनानै किन्तु बोरायबाय आरोना बुस्थुआ जनानै गोलैनोबो हागोन नोंथांमोना अ गाइस टावेलखौ गाननानै एकदमबारे गरम मोन्दोंमोन आं ओमफ्राय खुदाबाय नै टावेलखौ ओमफ्राय नै गाइस नोंथांमोननो आं मोनसे मोजां बुस्थु देखायनि नोंथांमोना इयाव फैबाथाय चार्जनि टेनसन लाना आरोना मबाइल चार्जनि एकदम नै बाहेरमानि प्लाग दंखायो गासिबो वार्किं दे गासिबो वार्किं ओरैनो लगायना दोननो साना गासिबो वार्किं माने प्लागफोरा नोंथांमोना टेनसन गैयै बिन्दास चार्ज होनो हागोन स' गाइस जायगाया नैयो मेन लामानिफ्राय नैथिं मोनसे माबा दं आरोना नैदि अन्थाइनि एसे डिजाइन स्टाइलनि फाउन्टेन टाइपनि बानायदोंमोन खिन्थु दै गवा दिसुन ओमफ्राय इनिफ्राय नैथिं हाबलांनांगौ आरोना गाइस जायगाया नैथिं एकदमबारे बेलेग माने हाग्राबारि गेजेराव हाबनाय रखम मोनोलै माने जायगाखौ एकदमबारे नै बरिया हिटखा आरोना गाइस जायगाया एकदम नोंथांमोना फट' शुट खालामनो बरिया हिट जाखागोन गाइस नै नैखौ नाय जायगाखौ माबायदि एकदमबारे हाग्रा सिं सिं ओइथिंजा ओरै हाग्रा गेजेर फैनानै ओइथिं ओंखारबोनानै ओमफ्राय नैयाव एसे सेल्फि माने सेल्फि जन ना मा होनो फट' शुटनि जायगा आरोना नैखिनिया एकदमबारे नै बरिया फट' साफायनो हागोन नोंथांमोना रिलेक्स सफैनो हागोन
बया हिट नांदो आरोना गाइस जनानै एकदमबारे जायगायानो एक सान्तिखा आरो गाइस बया स्रि स्राय हिट जायो आरोना बेलासियावल' मानसि जायो एसे बुरजा जायो बेलासियाव ओमफ्राय ओरैनो बेलेग फुङाव एकदम मोना मोना बरिया हिट जायो गाइस जायगाया आं नोंथांमोननो देखायनि मोजाङै मा मा दों नैयाव नै गाइस मुर्ति दोङो मुर्ति राज फुजायाव नुनाय बायदि मुर्ति नै देन्जार खानाय दोनो गसंना थायो खाथ्रायो येतलो ओमफ्राय गाइस नैयाव नै लाभ दोंलाय नै सोरबा कापोल्सफोरा फट' साफायनोबा साफायनो हागोन नैयाव लाभआव लाभ आइ लाभ इउ होनलायनाय नै नों मा पस्ट होदो ओइ मा पस्ट होदो नों इयाव जिरायनो नागिरदों र' दसे आवासै बरिया लानो नागिरदों खिथु खालामदो खिथु खालामदो खालामाखै फट' शुट जननि खाथियाव माने नै पार्कनि खाथियाव माने रेस्टुरेन्ट दं आरोना गाइस ओमफ्राय रेस्टुरेन्टआ दा एसे लकडाउन जानायखाय एसे माल बुस्थुफोरा एभेलेबेल गैथ'आ नङाबा बहुत बुस्थु मोनो गाइस नै दलंफोरा माने स्टाइलफोरा हिट आरोना गाइस जोंनिया एकदमबारे लुहानि बानायना होदो ओमफ्राय नैदि फ्लेग माबाना होदो बरिया हिट जायो गाइस नै गाइस नैयो अफिस आरोना अफिस इयो इसोरनि माने ओमफ्राय नैथिं मा होनो केबिनफोर बानायगासिनो माने जायगाया गोदानसो आरोना इयो बारा गोबाव जायाखैनो जानुवारियावसो अपेनिं जादोंमोननो ओमफ्राय लकडाउन जाना होदो ओमफ्राय खामानिफोरा स्टप जाथ'दोंमोननो ओमफ्राय मा होनो नै दा इयाव केबिनफोर बनायगासिनो आरो नै बरियानो ओमफ्राय ओरैबायदि आरोना गाइस माने फख्रि माखासे फख्रि दं इयाव एकदमबारे बुरजाथार ओमफ्राय इनि मथारि माने बेफोरबायदि बानायना होनाय जादों आरोना नै गाइस जों इथिं फैनानै ओइथिं गेटथिं मोनहैफिननो हायो ओमफ्राय इथिं थांनानैबो ओरै लास्टथिंबो थांफिननो हायो आरोना गाइस ओमफ्राय नै इफोरो जायगायानो फख्रिया माने नों ओरै बट लाना फैनानै ओरै गिदिंनानै ओइखिबो ओरै हाबफैफिनलायनानै ओरै गिदिंजोबनो हायो आरो जायगाया देन्जार हिटखा आरो माने गोजान जाथ'ना आरोना माने गावस्राथ'लायना दोङो ओमफ्राय माने माथोफोरा मोनसे जोङो सादामबो थाथ' बानायलायनांबाय थादो जादों ओंखायनो गावस्रा एक्सट्रा बानायगासिनो माने हारसिं गिदिंगासिनो आरो दा फुरा स' गाइस नै इनो आरोना रेस्टुरेन्टआ इसोरनिया ओमफ्राय नोंथांमोना नांगौ बायदि बुस्थुखौ मोनजोबगोन ओमफ्राय नेयाव लिरना दंमोन खोमोरबाय हियार लेखा दं मुसि दिलेनाखै অলপমান কৈ দিব দাদা এই গংগা যমুনা ৰিজৰ্ট হয় গংগা যমুনা মেনেজাৰ মই ইয়াতে মানে আপোনাৰ কি বৰ্তমান ৰেষ্টুৰেণ্ট মানে অলপ খোলা দি আছে চৰকাৰ যেনেকৈ চলি গৈছে সেনেকৈ চলি আছে মানে বাকী আপোনাৰ আমাৰ ইয়াতে ঘোঁৰা এটা আছে ৰামছাগলী এটা আছে শহাপহু আছে 6-7টা মান আৰু বাকী থকাৰ কাৰণে ৰুম চুম আছে মানে গোটেইখিনি বস্তু আৰু পোৱা যায় মাছৰ পৰা গোটেইখিনি বস্তু পোৱা যায় स' गाइस नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना फैबाथाय नैखौ दादाखौ नैयाव रेस्टुरेन्टआव लोगो मोनखागोन आरो नैयावनो थाखायो इसोरो ओमफ्राय आरो कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनो हागोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय सोरबाफोर माबाफोर इनफरमेसन नांगौबा कल खालामबानो जाबाय एकदमबारे फ्रेन्डलिखा आरो दादाया माने पुरा नोंथांमोना मोजाङै रायलायनो हागोन ओमफ्राय नैबेफोरावनो किटचेन नोंथांमोना अर्डार होनानै मोजाङै माने खोन्थालांबानो जाबाय अर्डार होनानै दोनबानो जाबाय माने नोंथांमोननो फ्रेस बनायना होगोन आरो माने बेलेग हटेलफोरनि रखम बनायखाना दोननाय नङा माने बिसोरो लाबगोन ओमफ्राय लाबनानै डाइरेक्ट बनायगोन ओमफ्राय बनायनानै नोंथांमोननो एकदम गरम सार्भ खालामनो हागोन आरोना बहुत मोजां जायो माने हिट मोनदों आरोना जोङो इयाव थानानै रेसपन्सफोराबो मोजां ओमफ्राय जानाय थानायफोराथ' मोजाङानो ओमफ्राय ओइफोरथिं माबा माबि दङ आं नोंथांमोननो देखायनि फैबाय हाग्रा गेजेराव मोनफैलायबाय हारसिं गिदिंगासिनो आं हाग्रा गेजेराव नुवाखै आं गिया खिन्थु हराव गियो आं बयाके फुटखो ओमफ्राय गाइस नैथिं इसोरनि माबा माबिफोर एनिमेल्सफोर दं आरोना नैयाव एनिमेल्सफोर दोनो इसोरो माने इयो एग्र' मा होनोमोनलाय माने इयाव एनिमेल्सफोर गोबां एनिमेल्सफोर दं आरोना इसोरो माने लाबना दोनदो नैयाव हांसोफोर दं नैयाव इदि साइनबर्ड लिरनाय दं आरोना नैयाव हांसोफोर थायो नै गाइस नै हांसोफोरा नै हांसो बेदर जानोबाबो मोनजागोन नोंथांमोना ओमफ्राय फारौ सारौफोरबो थायो
ओमफ्राय गाइस डेन्जार गिदिर बोरमा आरोना नोंथांमोना सोरबाफोर नुफेराखैबो जानो हागौ ओमफ्राय नै गाइस बोरमाखौ नाय बया गिदिरखा डेन्जार गिदिरखा बोरमाया सोरबाफोर नुफेराखैबो जानानै माने इयाव थानायफोरा होनदो आरोना आंबो मोजाङै मिथिया मा नाम राम बोरमा होननानै होनदो नोंगोना नङा मिथिया आरो खिन्थु इसोर होनदो आरोना ओमफ्राय नैयाव सोरबाफोर मिटिं सिटिंफोर अर्गेनाइज खालामोबाबो खालामजागोन कनफारेन्स हल दोङो ओमफ्राय नै रेबिट दं गाइस रेबिट सेसा नैला गाइस सेसा दं इयाव ओइ नै मानसियाबो बया हिटनि उन्दुना दं नै सेसाया स' गाइस नोंथांमोना ओइफोरखिबो थांनानै बेरायहैनो हायो आरोना ओइफोरखिबो बेरायग्रा दं ओमफ्राय जग्राफोरबो दं ओमफ्राय आं खिन्थु इखिजा थांथ'लायला ओमफ्राय गाइस इखि थांथ'लायला सान्दुंआबो डेन्जार गोसा जाबाय गोलोमजोबलायलांबाय गरमजोंनो ओमफ्राय आं दा जों जेराव थादोंमोन बेखिनिखि थांफिननि ओमफ्राय नोंथांमोननो देखायहैनि आरोना गाइस जायगाखौ बरियानो स' गाइस नै जों थानाया नैयावनो थादोंमोन आरोना ओमफ्राय जों थानाय खाथियाव नै माबा माबिफोर गेलेग्रा माबा माबि दङ आरो नैफोरो सायाव गाखोजायो आं दानिफ्राय द्रन शट होगोन र' खनसे ओमफ्राय नैफोरदि नैफोरावबो गाखोजायो आरोना गाइस ओमफ्राय नै इयाव मुर्ति दङ ओमफ्राय जों थानाय रुमा नैयावनोमोन आरो स' गाइस जों थांसै ओमफ्राय नै नोंथांमोना रुमखौ खनसे मोजाङै नायनानै ला बाथरुमखौ खनसेनो आं बरिया हिटखा आरोना रुमा नै गाइस टयलेटआ हिदाना आरोना बेलेगफोरनि रखम लेथ्रा नङा माने साफायानो मेन्टेनेन्सआ मोजां सान्दुङा गोसाथार बयानो ओमफ्राय जोङो थांनोसै दा न'आव लामाया माजों ओजोंबो थांजायो ना बिदिनो थांजाया जों दा थांसै ओइ प्रेम हट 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 दा दंमोन आंखौ इयो खियाखै मनाव दंमोन एसे इयो दाबो खियाखै इखिबो माथो इथि सांगो नै गाइस बेरायिं राजानि महल दं नैथिं पारेव नुगोन पारेव माबा बेलेग जादनि हेलौ हेलौ हाउ आर यू ब्रो मेंबाय ओंखाम उखैबाय मोनायावबो जायाखै गाइस मा बुंनो दे होमबालाय ना गारमायाबो रानना दं गासिबो रानजोबदों गैला हराव सल' खनदोंमोन ना बिराद एकदमबारे जेनजासो बुजिगोन बया हिट सिंगार ना ब्र'आ एकदमबारे जोंखौ सल' खोनासं होनानै माथोआनो गैला नै ब्र'आबो जोंना लकेलनिनो जोंखौ मैयानिफ्राय बया हेल्प होबाय थेंक इउ लोगो मोनबावगोन थाबैनो